लाइमोनसिमखौ दानिफ्रायनो जोङो गियान सोलोंनानै जोङो जाहाथे बयबो इयुननि समाव गावनि इयुन दानायजों लोगोसे गामिनि न'खरनि समाजनि गासै बर' माहारिनि थाखायनो मुलुग संसारनि थाखायनो मोजां हाबा मावलांनो हायो। बेनि थाखाय जों लाइमोनसिमखौ लानानै दिनै जों बोराइ बाथौनि सेराव हान्थु खरायनानै आखाइ खबजोबनानै बे आफा बोराइ बाथौआनो सोरजिनाय मिथिंगानि बायदिसिना फिथाइ सामथाइ बा बिबार दाइनैसो बावनानै जों बिथां आफानि सेराव जों दिनै आर'ज गाबदों। बे आर'ज गाबनायजों जों जाहाथे अरायबो जों बोराइ बाथौखौ मुलुग संसाराव गोसारहोनो फोसाबनो बोराइ बाथौनि मुंजों जों अरायबो फोगोमनानै जों बोराइ बाथौखौ अरायबो खुलुमनो हायो। बेखौ जोङो गोसोआव जुना लानानै जोंनि दानि बे उन्दै उन्दै लाइमोनथि बिथांमोना जों अरायबो हाबा मावनो ओंखारबोनांगोन। बे नोजोरजों जोङो दिनैनि बे लाइमोन सांग्रांथि मेल बेखौ जोङो लाबोदों आरो लाबाय थागोन, इयुनावबो जों लाबाय थागोन आरो इयुननि समाव आसा खालामदों जोङो बिनिफ्राय आरो साबसिननिफ्राय हामसिन जोंनि लाइमोनथिफ्रा दिनै बेयावनो खम बिबांनि फैदों, नाथाय आसा खालामो जोङो बेबायदिनो लायै बेबायदिनो फोजाखाङै जोङो उननि समाव ग्रोम नैबेबायदि गंसे थानसालि फिसा थानसालियाव माने गंनै गंथाम गामिनि मानसिफोर लाइमोनफ्रानो जायगा थोलायि बेबायदि मानसि फैनानै जों माने बोराइ बाथौखौ सिबिनो खुलुमनो जोङो ओंखारबोगोन, जों बेखौ मिजिं खालामना हरदों। नों जिउआव सासे साक्सेस सुबुं माहारि हिसाबै सिनायजानो लुबैदोंब्ला नोङो मा गान थानांगोन? फरायसा हिसाबै नोंना रुटिन थानांगोन। साननानै नाय, सासे खानाय मोननाय बोराइ मानसिया, खानाय मोननाय बुरि मानसिया नोंनि बिमा बिफाजों समान सासे सुबुङा सासे 23 बोसोर बैसोनि 25 बोसोर बैसोनि सासे लाइमोन बैसोनि सेंग्रा सिख्लाफोरखौ सार होनना गाबज्रिनो गोनां जायो। बेसेबां सोमोनांथाव बिथांमोननि लाइफआ, बिथांमोननि जिउ दानाया सानना नायलाय बेसेबां सोमोनांथाव, बेसेबां गोदै बिथांमोननि फिथाइया दा सानना नाय। जों बेजों जुदि मालाबाबो थानसालियाव थां आफा होननानै थिनफेराखै। थां आफा दिनै थानसालियाव थाङा, मायाव थानसालियाव थाङो फैदों नै दे होनबा थाङाबालाय माथो खालामनो, ना थाङाबालाय माथो खालामनो, थादो गैला नारसिननाय गैला होनबाथ' आंबो सानो बै जोंनि दा मानो मोजां मानसि जाहैनाया बिनि उनाव नाय। होनबाना जुदि गासिबो जोङो जुदि बिमा माहारि हिसाबै, बिफा माहारि हिसाबै, जों बाथौआरि हिसाबै जुदि गासिबो मोनफ्रोमबो खामानिफोरखौ जुदि जोङो थख' थन्द' जुदि जों मावलाङो, जोंनि धोरोमजों लोगोसे गावनि न'खर, गावनि गामि, गावनि ओनसोल, गावनि जिल्ला गासैबो गाबोन सबनियानो सोलायलांनो हमगोन। मानोथो बुंदों सोलोंथाइयानो बयनिख्रुइ गोरासिन हाथियार, बिनिखायनोथ' बुंदों गाबोन सबनियानो सोलायहोनो हायो। बिनिखायनो बुंदों सोलोंथाइयानो बयनिख्रुइ गोरासिन हाथियार। दा बिनिखायनो दिनैनिफ्राय जाहाथे बेयाव थानाय बिमा बिफाजों लोगोसे लाइमोनसा गासैबो जोंनि बे बाथौआरि नोंथांमोना दिनैनिफ्राय सोलायगोन बेखौ मिजिंथिनानै आंनि दिनैनि बे देवबार सानाव लानाय जि जोंनि बियाब गौथुम लाइमोन आफादनि जि लाइमोन सांग्रांथि मेल, बे सांग्रांथि मेलाव आंखौ फंनैसो बिबुंथि होनो खावलायनायलाय
आं बेखिनिखौ बुंनानै लोगोसेनो बेजों लोगोसेनो आंनि बुंनायाव माबा मोनसे एबा आंनि बोसोन आयदायाव माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला बेखौ निमाहा होगोन होननानै आङो दिनैनि बे सुंद' बिबुंथि बे बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। दहाया